आंनि गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव फिन खनसेयाव बरायनाय थाबाय। नै दिनै मे दाननि 13 अक्ट'। बे मे दाननि 13 अक्ट'आव दिनै आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलनि गासै फेमिलिफोरनि अनजिमाया गासै 500 जन जाबाय। थारमाने 500 साबस्क्राइबार जाबाय। दा नोंथांमोन बयबो साबस्क्राइब खालामनानै आरो भिडिअखौ नायनानै आरो गोबां थुलुंगा आरो सापर्ट होबोनानै आंनि बे गियान ब्लग चेनेलखौ दासिमनि बे 500 साबस्क्राइबार मोनसे फेमिलियाव आवथायाव दोनफैनो हाबाय। दा बेहाय नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलनि आं बिगोमा जानानै नोंथांमोन बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आरोबाव फैगौ समाव आरो बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन। दा दिनै आं मोनसे आयदा लाना फैदों। बेनो जाहैबाय जोंना मिरु बाथौ धोरोमारि आफादजों खुंजानाय फालिथाय फोरबो, जाय फालिथाय फोरबोआ थांनाय 2016 मायथाइयावनो मोनसे गोग्गोम जानानै थांदोंमोन। दा बेवहायनो मोनसे निजोम बुब्लियाव गोसो सिङाव बे मेथाइखौ गासै गोबां रिंगु दामसाफोर मोसानानै दिन्थिफुंनाय जादोंमोन। दा बे भिडिअखौनो आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो नागिरदों। दा बिदिब्ला नोंथांमोना बयबो नायलांदो।